हेल' लोगोफोर, दा जोङो भुटाननि गेलेफुआव फैदों बेरायनो आरो दा जोङो भुटान गेटखौ क्रस खालामबाय इमिग्रेसनाव पारमिसन लाखांनानै। दा जोङो हेंगिं ब्रिज फारसे थांगासिनो दङ, नायनो नागिरदों। सिगाङावबो थांखांबाय, दा फेमिलिजों लोगोसे हेंगिं ब्रिजसिम थांनो नागिरदों। दान्दिसे समनि उनाव आं नोंथांमोननो बे हेंगिं ब्रिजनि नेचारेल माखासे बिउटिखौ दिन्थिगोन। दा बेखिनि लोगोफोर। खोनांगौ apa बेखौ एसे बेबो सना मोजांथार। ओमफ्राय मामिया गाखोनो बाबायलाय गोजांबाय मा? आंखौनो गोजाङाखै। ओइ बरफ गुसु नालाय बरफ गोलैसिगोन। बे जायगाया गुसु ना बरफ गोलैगोन। बेयो भुटाननि हेंगिं ब्रिज, जायखौ गोबां मानसिफ्रानो नायनो फैयो। गोदान बोसोरनि समाव बे दालांनि गाहायावनो बोहैनाय दैनि जिङाव पिकनिक जानो फैसोगारो। आं दा बेखौ नोंथांमोननो देखायदों, नैबे हाजो। गाहायाव जोबोद समायना दै बोहैसोगारदों लोगोफोर। दैनि सोदोबखौ ज्राव ज्राव खोनानो मोनसोगारदों। बिदिनो केमेरायाव खोनाहैजोबगोनसो। आरो मा दावखोबावनो माथो दं? फैद' थांसै। Posso? दा आं गेलेफुनि मैगं बाजाराव हाबनो नागिरदों।
गारि रिमटनि मोनाबो लादो लादो बबे गारिखौ बेखौ नैखौ लादो नैखौ हामोखौ हा बे गेलेफु टाउन दिस इज दि गेलेफु टाउन